গেলে গেলে হামবাই जोंखिनि अन्नाন্য राजनीतिक दलनि याखारि फैनायखिनि पार्टी IPFTI फैनाय दङ दिनै जों नायनुखा आरो 27 फेमिलिनि टोटाल 27 फेमिलिनि 63 भोटार त्रिपुरामथा এবং সিপিএম याखारि दिनै IPFTI बानारम फायखा बरं दिनै 6 বছর যাবত বিভিন্ন রাজনীতিক দল খাইতমय बरं पैसा दिनै दल दाबो हाफायमानि बागै बरं डिविजन कमिटिनि भाइस प्रेसिडेन्ट हगै ताइ अञ्चल कमिटिनि नायफाङै जतन आं हामबायाफोराव बरं समायथाङै फैखा दा बरं अर्थात दिनै जातिनि बागै सामोल थांनाय ताइ पार्टी IPFTI बागै सामोल थांनाय बुसखांगौ जों IPFTI नाव गुसुगति खान बागै बरं खागाविनो दिनै पार्टीयाव फायो हामबाय बरं बेलेग बेलेग हामबाय रिखा ताइ जतलुखौनो कंगन मुसुखौ फायदि जों IPFTI राव दाबो जों गाहाम गोरोंखायनो जों जाति बायदफोरनि सामोल थांनानै ताइ बुसखां 23 आगष्ट जों दिल्ली अभियानाव जों सालायनानै बागै जों दिनै प्रग्राम कायसा प्रग्रामनि बिसिंथै दिनै IPFTI नाव हामजागै বিভিন্ন राजनीतिक दल याखारि दिनै दल हाफायमानि जेरा हाफायनानै आं बेलेग बेलेग हामबाय ताइ खाफुरमायाफोर हामबाय जतरा खुलुमबाय।